ओइ नोंसो सोरथो सानामोन नोंलाय बिगुर? मा होनदों होनफिनलाय? बहा थाना खोथा होनाय बायदि मोनदों नोंलाय? आंदि सासे अफिसार जाबाय एसेबो रिसपेक्टेड होननायानो गैया। लोगोजों लोगोबो बिदि जायो नालाय। साख्रि मोननायखाय सिनायना लोगोखौ। बवा बिदि नङाब्रा, खाथिनि मानसिफ्रा खोनाबा गाज्रि सानगोन ना। दे बुजिबाय आं। ओमफ्राय माथो सासेबो अफिसार हिनजावानो गैया? गावबा गाव खामानि थायोब्रा। मा आसोल खेरेन्दाय अफिसार आरो दामि जाथारबायलै। लाजिबायसोलां नोंसोरखौ लोगो होनानै। लाजिखागोन ना बिगुर, साख्रि मोनबाय नालाय। औ लावखारसो जों बिगुर, लावखार। नों बायदि साख्रि आवला नङा, लावखारसो जोङो लावखार। थै आसलना गोदो टेबोलाव बिरि गज' थांखु फेमास थायोमोन। दाना कम्पिउटार साहा काप माबा पिज्जासो थालायबावोमोन। बवा दामि जाथारबायलै। साख्रि मोनबाय नालाय एसे बुजिया नामा? हिनजावफोरखौ नुवा माथो खेरेन्दाय सार। थांदो लासिं खालामसिगोन नोंसोर आंखौ। साख्रि मोननायखाय लोगोखौनो सिनायला। बवा गामिनि एथ' गोदोनि लोगोआनो बिदि जायो नालाय। आं साहाखौ लोंसैलै एसे। जाम्बा गोजा डिस्टार्ब दथा। साख्रि मोननायखाय दुगा जाथारबायलै खेरेन्दाय अफिसारा। आदसा नोंसोर आंखौ जावनो ना खबर लानो ना डिस्टार्ब खालामनो फैदों जाखोब्रा? अफिसार हिनजावनि नाम्बार हरदोब्रा खेरेन्दाय सार, बोरायाबनाय सार। नोंसिनि बिब' नाम्बार हरदो आंनो, होनबानो हरगोन आङो। साख्रि मोनखाबाय फिसिनो हाखासिगोन आङो। सिनाव नुबाय था जाम्बा बोरायाबनाय, नों हिनजावखौ मोनबावनायसो नङा नोङो बाल'दासो जागोन साख्रि मोनबाबो। थांसै थौ, साख्रि आवलाफोरजों बारा रायजायालै दुगाद्राय थाखा फैसा गोनांखाय। जायहा थाखा दं बेहा पावार दंलै, गासिबो दङ। गोसोबा नोंनि बिमाखौबो लानो हाबावोसो आङो। Would like to take notes while I take totes of the marijuana smoke. थै बिगुर गहेरा, जबानोबा थेनग्रेदनोसै बिगुरना। माबादि लोगो लोगोबाखि लोगो एथ' बिदि जायो नालाय, मेगन सानायल' बिदि जानो नाङाब्रा।